आङो दिनैनिफ्राय टाउननि चेयारमेन हिसाबै मासि नाजावनाय लोगो लोगो आङो टाउनखौ मोनसे बयजोंबो बाख्नायजानाय आदर्श गोनां टाउन हिसाबै साब डिभिजन टाउन हिसाबै आङो बेखौ आदर्श गोनां मोनसे बिउटिफिकेसन जायखौ बुङो आं बिदि खालामनो थाखाय गोसोआव गोरा गान्थि खाखाबाय आरो जे खामानिफ्रा सेटिसफेक्टरि नङा बा एसे इनकमप्लिट जानानै दङ बेफोर खामानिखौ प्रयोजन जायोब्ला गोनां जायोब्ला साइटफ्राव थांनानै सार्भे खालामनानै बेफोरखौ आङो मावफुंजोबनो होननानै दिनैहाय आङो गावखौनो गाव मोनसे गोख्रों थांखि लानाय जाहैबाय। आङो बेवहाय जोंनि स्टाफ मिउनिसिपालिटिनि स्टाफ आरो वार्ड कमिशनारफोर दंजोबो बेवहाय बिथांमोनखौ लानानै मा धरननि उननि हाबाफारिखौ लायोब्ला आवगायलांनो हागोन बिथांमोनजों मोनसे साजेसन पर्यालसना लालायनानै बिथांमोनजों खामानिखौ मावलांगोन होननानै आं दिनैहाय गोख्रोङै बुंनाय जायो। गसाइगाव टाउन मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन दासो एसे आगोलाव जानानै थांबाय बेनि बजाया आं रुजुनबाय। आं सानो उदुर भबिष्यतआव फैगौ दिनफ्राव गसाइगाव टाउनबासिनि थाखाय हागौमानि जेसेबां हायो जेसेबां मावनांगौ आद्रा खामानिफोर दं नायै नायै मावलांजोबनो होननानै आं गोसोआव मोनसे गोरा गान्थि खानानै लाबाय। बे आंनि थाखाय प्रतिज्ञाबद्ध आरो आं खुब गोजोननाय मोनदों जिहेतु दिनैनि बे मोनसे शपथ ग्रहण अथ टेकिं सेरेमनियाव नांगौ मानसिफ्रा मोनसे आंखौ मोनसे सुबुरुन्थाइ होनायनि थाखाय आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय आंजों लोगोआव थाफानायनि थाखाय आं खुब गोजोननाय मोनदों। आं इयुनावबो आसा खालामो इयुननि मावनांगौ खामानिफोरखौनो बे जोंनि टाउनाव थानाय ज्येष्ठ नागरिक जायखौ होनो सिनियर सिटिजेन बिथांमोनखौ लानानै उननि समाव मावलांनांगौ खामानिफोरखौ बिथांमोननि हेफाजाबैनो आं मावलांजोबनो हागोन होननानै आं आसा खालामदों।